खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सराइबिलनि गायदे आरो हेलेनानि मुंख्लं खाम्फायाव बिमा सानजों लोब्बा लानानै मान बावदों। गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाथाय गंसे ट्रली बेगआव सासे 10 बोसोर बैसोनि खुदियानि गोथै सह मोनदों। इन्डियान आर्मिया जम्मु काश्मीर सीमा ओनसोलफोराव गिबियै गोजोन हरनि खौरां होदों। गुवाहाटी पुलिसा लालमाटियाव लाख रांनि गुबुन हादोरारि सिगारेट बोखांदों। पन्चायत बिसायख'थिनि फिथाइखौ लानानै खोला करिमगन्जनि भट काउन्टिं सेन्टाराव दुंहाव थासारि। बिजेपिआ बिश्वनाथ जिल्ला पन्चायत बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलाव दिनै बर' बिमा सानजों लोब्बा लानानै गुबुन गुबुन जायगायाव बर' बिमा सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। एखेयैनो गसाइगावनि सराइबिलाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव बर' बिमा सान फालिनाय जादों। बर'नि सोमावसारनायाव पुलिसनि गुलिजों हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मान बावनाय जादों। 1988 मायथाइनि 12 मे अक्ट'खालि गामिनि सा8 दाय गैयै सुबुंफोरखौ पुलिसनिफ्राय बासायनो एबा रैखा खालामनो जुजिनायाव पुलिसनि गुलियाव जिउ खोमानाङो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीआ। हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय बर'नि गिबिसिन मुंख्लं आइजोफोरखौ गोसोखांनानै दुलाराय बर' अनसाय आफादा गासैबो बड'लेण्डआवनो बर' बिमा सान फालिनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लादों सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारि आरो बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि उइलियाम नार्जारिजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफोर आरो आबोबनि मावसुमाफोरबो आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन। गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाथाय मिथिनो हानाय बायदिब्ला गंसे ट्रली बेगआव सासे 10 बोसोर बैसोनि खुदियानि गोथै सह बोखांनो हादों। बुथार जानाय उन्दै बैसोनि हौवासाखौ मृन्मय राजबंशी होननानै मिथिनो हादों, जाय बेलतलानि जातीय नवोदया फरायसालियाव 5थि थाखोआव फरायगासिनो दङमोन। गावनि बिमाजों 6 माइल ओनसोलाव मोनसे भारा न'आव थायोमोन बुथार जानाय हौवासा गथ'आ। गोमानायनि बागै बिमा दिपाली राजबंशीआ दिसपुर पुलिस थानायाव फोरमायथि होदोंमोन। मख'नो गोनांदि गोथै सहखौ बोखांनायनि उनाव जितुमनि हलै मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायनि दायनिगिरि होननानै अजद होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हलैआ बुथार जानाय हौवासा गथ'नि बिमा दिपालीजों सोमोन्दो दङमोन। बे समाव पुलिसा जितुमनिखौ हमबाय आरो अजद होनाय बायदियै बुथारनायाव लोब्बा दं होननानै सिमान जादों दायनिगिरि जितुमनिया। बेखौबो मख'नो गोनांदि जितुमनिया दिपालीनि हेफाजाबजों बुथारदोंमोन होननानै सन्देह खालामदों, जायनि थाखाय पुलिसखौ नंखाय लामायाव लांनो अजद होनाय बायदियै गोमानायनि बागै रिपर्ट दाखिल खालामदोंमोन बिमा दिपालीआ। बे समाव पुलिसा दिपालीखौबो खाबाय, नाथाय नायबिजिरग्रा मावख'गिरिफोरा दासिमबो बुथार जानाय बिमानि लोब्बा दं होननानै थि खालामाखै। मख'नो गोनांदि जितुमनिया मिरु सोरखारनि मावख'आव ग्रेड 4 आव मावथि महरै साख्रि मावोमोन आरो दिपालीआ मोनसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावोमोन। इन्डियान आर्मिया जम्मु काश्मीर सीमा ओनसोलफोराव गिबियै गोजोन हरनि खौरां होदों। रबिबारखालि भारतारि रौनिया हान्जानि रोखा खालामनाय बायदियैब्ला पहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव सीमा बारनानै दावहानि उनाव सा आरो सोनाबारि गेजेर हायुंआरि सीमाफोरनि सेर सेर ओनसोलफोराव 10 आरो 12 मेनि गेजेराव गिबि गोजोन हर नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 22 एप्रिलाव उदखारि गाग्लोबनायनि फिननाय महरै भारतनि अपारेशन सिन्दुर जागायजेननायनि उनाव गोबां साननि खामानजों बमा बेरनाय, ड्रन गाग्लोबनाय आरो रौनिया जेंनाखौ बांहोनायनि उनाव मोनसे मख'जाथाव सोलायनायखौ दिन्थिदों। मोनसे मावख'आरि बिबुंथियाव रौनिया हान्जाया जम्मु काश्मीर आरो गेजेर हायुंआरि सीमा खाथिनि
गुबुन ओनसोलफोराव हरा बांसिनै सिरिमोन होननानै मिथिनो होदों। जेबो जाथायनि खौरां मोननाय जायाखैमोन, जाय बावैसोनि सानफोराव गिबि गोजोन हरनि इसारा होयो होननानै फोरमायदों। गुवाहाटी पुलिसा लालमाटी ओनसोलाव गोबां लाख बेसेननि आयेन बेरेखा गुबुन हादोरारि सिगारेटनि मोनसे गिदिर शिपमेन्टखौ बोखांनो हादों। मोनसे स्रोत सुलुंखौ बिथा खालामनानै बशिष्ठ पुलिस थानानि बिबानगिरि कपिल पाठकनि दैदेननायाव मोनसे हानजाया सिग्रोमदोंमोन आरो आयेन बेरेखा बेसादफोर लाबोनाय गंनै गारि, गंसे ट्राक आरो गंसे मेजिक भ्यानखौ होबथानो हादोंमोन। मख'नो गोनांदि बे सिग्रोमनाय समाव खोला करियानिफ्राय फैनाय सिगारेटफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। बेफोरखौ आयेन बेरेखायै आसामनि हाथायाव दैथायहरनाय जायोमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरि कुच बिहारनि चन्दन बर्मन आरो बाक्सानि प्रान्जल दासआ खाजादों। बे समाव बशिष्ठ पुलिसा गंनैबो गारिफोरखौ गावसोरनि आवथायाव लाबाय आरो सिखाव फालांगिरि अपारेशननि सायाव मोजाङै नायबिजिरगासिनो दङ। पन्चायत बिसायख'थिनि भट साननाय सानखालिनो खोला करिमगन्जनि भट काउन्टिं सेन्टाराव सानै बिजाथिनि गेजेराव दावराव दावसि जानायखौ नुनो मोन्दों। बे जाथाया एलियासपुर जिपि वार्डआव गिबि सानखालि भट साननायनि समाव सानै बिजाथिनि गेजेराव भट साननाया समान समानै जानायनि उनावनो जादोंमोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि हमिद बेगम चौधुरी मुंनि बिजाथिनि बेरेखा बिजाथिनि देरहासार जानायनि फोसावथाय होदोंमोनब्लाबो भटखौ गोदानै फिन सानफिननाय जादोंमोन। बे समावनो बेगमनि माखासे थान्दैफ्रा भट साननाय मिरुआव दावराव दावसि सोमजिहोदोंमोन होननानै जायगानि नुगिरि सुबुंफ्रा फोरमायदों। बे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय बिसायख'थि नोजोर होगिरिफ्रा मोन्नैबो हान्जानि थान्दैफोरखौ पुलिसनो गथायनानै होनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव बिसायख'थि खान्थिनि सैथोथिखौ लाखिनानै मोजां आरो रोखायै बिसायख'थिनि फिथाइखौ दिन्थिनानै होनो थाखाय गोख्रोङै सांग्रांथि लानायखौ नुनो मोन्दों। बिजेपिआ बिश्वनाथ जिल्ला पन्चायत बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। बावैसो जालांनाय पन्चायत बिसायख'थियाव गोबां देरहानो हानानै बिश्वनाथ जिल्लायाव भारतीय जनता पार्टी एबा बिजेपिआ गाहाय राजखान्थियारि गोहोखौ गायसननो हादों। रबिबारनिफ्राय जागायजेननाय भट साननाया जिल्ला परिषद बिसायख'थिनि ओनसोलारि खुंथायनि गासैबो थाखोआव बिजेपिखौ गोख्रोङै मदद खालामनायखौ रोखा खालामदों। बिजेपिआ गासै मोन 12 मासिफोरखौ देरहादोंमोन। बिजेपि दोलोआ आन्सलिक परिषद खोन्दोआवबो मख'जाथावै जायगा लानो हादोंमोन। थोंजों बिसायख'थिनि गेजेरजों मोन 73 मासिफोरनि गेजेराव मोन 36 मासियाव देरहादोंमोन आरो बादायलायनाय गैयालासेनो मोन 23 मासि देरहानो हादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि कंग्रेसआ आसामाव मोनथामल' मासि मोननो हादोंमोन। बबेखानि असम गण परिषद एबा एजेपिआ मोनब्रै मासि देरहानो हादोंमोन। बेजों लोगोसे सासे उदां बिजाथियाबो देरहासार जानो हादोंमोन। मख'नो गोनांदि देरहानाय बिजेपिनि बिजाथिफोरा गावसोरनि जाफुंसारनायनि थाखाय पार्टीनि थाखाय सुबुं समाजनि बाहागो लानाय आरो बिथांखिफोरनि मुं होदों। बे देरहानाया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों होजानाय गोहोम गोनां खुंथायनि थाखाय सुबुंफोरनि मददखौ दिन्थियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।